आदै लालुनि सायाव आं बे खोथाखौनो बुंनो सानो जे बिथाङा सासे आर्टिस्टल' नङामोन, बिथाङा सासे एन्टारप्रेनर, सासे आर्टिस्ट, सासे बिजनेसमेन, सासे गाइडेन्स। दा बिथांमोननि गाइडेन्सनि गेजेरावनो आं सासे बर' भातारमारि गामिनि गथ' हिसाबै बै समाव जेब्लानाखि आं माने आंनि गिबि गुदि माबाखौ जागायजेनदोंमोन, दावबायनायखौ आंनि आर्टिस्टनि, बेखौ बिथांमोननि दैदेननायनि माखासे प्रग्रामनि गेजेरजोंनो आं दावबायजेनदोंमोन। दा बेनि गेजेरजोंनो आं नुनो मोनो जे कि बिथाङा गावनाव केपासिटि गैयै माने बिथांनाव ओरैबायदि मोनसे एनार्जेटिक मोनसे सान्थौ बा गोहो माने माबा थायोमोन आरोखि, बेनाव पावार थायोमोन। माने जिखुनु जाया मोनसे प्रग्रामखौ जेरैखि जाया जाफुंसारनांगौ। बैसागु प्रग्राम लायोबाबो, गामिनि प्रग्रामफोरखौ लायोबाबो माने बियो जेरैखि जाया जाफुंसारनांगौ। बा गामिनि मोनसे फुटबल खेला लानायावबो माने बे खेलाफोरखौबो जाफुंहोथारनांगौ। बा जिखुनु मोनसे दिनै माबा मोनसे गामिनि माबा मोनसे प्रग्राम लानायाव बे प्रग्रामखौ जाफुंहोथारनांगौ होननानै बिथाङा थुलुंगा होयोमोन आरोखि। दा जानो हागौ बिथांनि थुलुंगा होनायावनो आङो दिनै सासे एनएसडियान हिसाबै आङो नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलावहाय आं सासे आर्टिस्ट हिसाबै आं सिनायथि मोनदों। दा आङो आदै लालुनि बेबादि थुलुंगा होनायखौ आङो जेब्लायबो बावगारनाय नङा। थिग बेबायदिनो आङो दिनै आदै लालुनि बिदि हरखाबै गावनि रुंसारि जालांनायावहाय आङो गोसो गोरबोनिफ्राय आङो जोबोद माने दुखु फोरमायहरनो सानदों नोंथांमोननि गेजेरावहाय। दिनै आदै लालुहा बे सासे स्टेट लेभेल बा नेसनेल लेभेलसिमल' नङामोन। बिथांनि सान्थौ बा साननाया माने जोंनि बर' हारि बा बर'नि हारिमु आयदाखौ बा सिनेमा आयदाखौ गोजौ थाखोसिम लांनायनि मोनसे सिमां दङमोन। दिनै बिथाङा हायाब्लाबो 50% जोंनि सावथुन मुलुगखौ दावगाहोनो हादों। दा बे 50%नि थुलुंगानायखौ जों लानानै जोङो माखासे बिथांनि आद्रा थानाय सिमांखौ जोङो जौगाहोलांनांगोन। बेखायनो आङो दिनै बेखौनो बयनिसिमबो बेखौनो फोरमायनो नागिरदों। दिनै आङो एज ए आर्टिस्ट हिसाबै बेखिनिखौनो आं बिराद माने दुखु मोननाय फोरमायदों आरोखि। गोजोननाय थाबाय।